थ' लोगोफोर दिनै ओंखारफैलायबाय आरोना बाक्सा बिएसपुरावनो गासैसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाग्रोबाय दा दिनै माने जोंनाव माबा दं आरोना फुजा दं आरोना गामियावनो माने गावबागाव फुजा होनना बुङो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दे मा खेला होनलै हो मा खेला होनलै दोननाय माबल मा माबललै सिनायबा दे बा देन्जार रोङो सुना दैमाल' जोंहा मा गिकिं ओंखारबायनो जों मानो थांसै आरोना लोगोफोर दा मा होनो ओइ मा होनोमोन मांकि गिंखौ लांनो फैदोंमोन बिथांखौ एसा दंफैयोमोन आरोना दा जोंनो थांसै आरोना लोगोफोर माइक बुंगासिनो अबाव Apnar, apa khबर? Seru nama relegasi nih. Wah, seru lah. Bicara air bola deh. Ini kogar malah. Sarah Nigeria nama. Sanandra bicara. Nah, oi lo, oh dia labur. Kalau kabar semane dah harmoni lain handar na, ibu yang mana solo pon yang nanggen arna, ini mana harmoni lain handar na, sah kizer na, ini sah kizer dia handar na, mana harmoni yang lainnya. Kalau kabar video kena lambat ada. Mama, mau देग्लाय थांसै मन्दिराव हारमनि लांफैदोंमोन आरोना लोगोफोर बिथा बाबाय आरो दा थांबाय दं फै जोङो फै बाबा हम लोग साथ ही दिन आ गए अरे ना पूरी जाने में मुझे हुआ है ये जाने में खुलुमनो फैलायनाय होननायनो होनथारा सोनाव जोंना ओमफ्राय दैमायाव फेल बासाय हरो आरोना बिखौ ओमफ्राय फासायहैखांबाय ओमफ्राय दैबार आरो माइनाव दिखांनाय मानाय दंबावो आरोना बुट रानग्राफोरनि नाम आरोना गामि सेंग्राफोरनि मनज आलि दंलाय सोंलै बे दामखौनो Polisi Fegria. दा जोबजोब्बाय आरोना गासिबो प्रग्राम ओमफ्राय दा माने बुट जानाय मानाय दंबाय आरोना गथ' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामबावनो साबस्क्राइब खालामनो हामा लोगोफोर